अच्छा तिनियो जे नां मीटिंग लै मले जामपुइनि स्काम रो मीटिंग लै मले ब्रेक हाला बारि खाकसाओ नों सुमा तिनि यो जे सिद्धांत पहिमायो बा तिनियो जे चाएते मंजराव के SDM साहा जांग थैयामा खेनाय हिए SDM के काउरी हा तार माने स्काम नि काउनो पाला पाया ब्रु नि काउनो पाला पाया जामा जाओ जों डिसाइड खेनाय हिए बुं पूरा फुल दायित्व लाहा बखे नंबर के हमा काउ इनके आंखे साहा तवाचिनी जे हु हाउने र हाउमन समय हाउये ताके साउनमान समय सुफे हा बे बरवा साउके आरोत्रे बागान फो खामसानानै ब्लंग फो खामनाय उनके आबारो बेट थगे बेदल बाय खुमे हा यामके साहा SDM के साहा जांबाय आबारो डिस्पुस पूरा फुल डिस्पुस जागाव आरो ताका सं खदि जांबाय ताका संने खदि 3 सप्ताह जराव जों प्रशासन फो समय रिफिसनि हिए आइथिनो सायला हा सप्ताह स्रेप असमसियो बुजुं न लुखा सासलिनि सियो बुजु खेनाय हिए SDM काउरि हा ओमि सुलु सनुआ नैमा नि खबे कासायो बरव जोंबो सावो जमाराय मुजा पूरा फुल खाली खेरदि नरावनि पश्चिम मनपुय मुजा जों खाली खेरिनाय स्लायलायदे ब्रावसे मुजा वाइसे ब्राव साइ दंखे रिनाय लादि असुबिदा क्रय जोनो जमाराय मुजा सारौरिदि आरो केबु बो जामपय बो ब्रु पारानचियो स्काम पारा सुये 50-50 किए बाउंडारी निर्धारित खेरदि आरे खे येना काउरि ले हा इनके ब्राले रे नाइन दे कोसे पि ब्राउन के स्काम राव के आरखेले चिंफो चले थेखा हाइसे साफि तो उल्टा से आर खेंबा ये नौ थेखा मय फुं ये ब्राव फो थेखा नाय खेमि नराव फो थे नै ये ब्राव फो थे नै ये जों जामा जाव डिसाइड खेरि के आबले नाव दे मा नै हिया के ओमपुराव न ब्राव फो गवर्नमेंट प्रशासन जदि निर्धारित सीमा निनि बाउंडारी सीमा जेनाव चारो सुइदि आंबा सासायो बुंबा सासायो जामा जाव साइ नराव प्रशासन न डिसाइड खेरिस्ति हिए स्काम फुनो साना के चुंपुनो न प्रशासन न डिसाइड खेरिदि चुंपुनो सा तारके न कमाम थालाये ताओ बायखौ खा जतन खाचा इनके तिनियो मीटिंग लै मले ब्र जागावा तिनियो मीटिंग लै मके कांचनपुरनि SDM नि कॉन्फ्रेंस हॉलो तिनि आसु के मीटिंग लो स्पॉट टंसिं फाइ तिनि रो मीटिंग प्रशासन नि बमहुन PS नि OC कांचनपुर PS नि OC तो इनके रोनि SDM ऑफिस नि DCM तो इनके तहसीलदार तो नि बमहुन तहसीलदार तो लालजुरी तहसीलदार तो कांचनपुर तहसीलदार तो सातनालान तहसीलदार तो इनके रोनि रेवेन्यू इंस्पेक्टर तो SDM तो अच्छा बो आखे खौची तो मोनिम सेरोआ के हाक न आरो हायत्रे नो तांग तो नाय तो इखना मो आबुदिं राव के जे तांग तो नाय सा कलेक्ट मा सामचु बन तिनियो चुं नाय तो नाय दियो आबो तो नों क्वेश्चन फेमा बारि खाकसामा काउसे बर काउ था तो बर 9 किलो पारावो के हाची नि ब्रो आं मुं खुयाखो किंतु बुंना सिदा सिदि चुं काउ सावो पूरा समस्त सारा ब्रु YBA बिउस्कु संग्रमा चौधरी तो पाला सिए बुंनो हाफ हा तो मिये खनाव जिनि खुयो सोफाय हा फाये डिस्पुट जागानो हा फा तो मि आबरो सरकार बाय बरो नपता तांखदि नु ब्लंफता हाव खदि नि थैलि फाबता काय खदि हिये सरकार बाय बरो क्राक माखिये खेते मतो आव जागाव हा फाये केहा ट्रेक बुई कम्युनिटी नो हा फा तो मि हिये खनाव आबो दिन मानो तो हान ब्रु नाय सौ तो नेरो बन साखाव नांखे जों बिन साखाव थांये बुनो मासुं लायनाय नाय थांये आबो हाब्रेखे फापि हा आबोले मा जागा बिनि पात्तानो रे फापि तो नायले बिनि जुद जागानो रे फापि तो नायले सरकारि नि गप खासनो रे फातो आबोनो चुं जो तो हा थांये सुमारमा बा सुनाय ने हिये जतनो काउक जायो